खुलुमबाय दिनै फुंबिलिनि बे गोथार समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' माहारिनिसिम 2022 मायथाइनि 1 जानुवारि बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसेयैनो मागो दमासिबो फैगासिनो दङ आरो बे मागो दमासिनि थाखायबो गासै बर' सुबुं माहारिनो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। मिजिंथियो 2021 मायथाइ आरो 2020 मायथाइयाव सुबुं माहारिया कोविड महामारिनि थासारिजों साग्लोबजानानै जों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जाबाय। 2022 मायथाइया सुबुं माहारिनि थाखाय गोजोननि बोसोर जाथों आरो जोङो शान्ति आरो खौसेथिनि गेजेरजों बर' माहारिखौ अराय जोङो बेंना लाखिनो हाथों आरो गासै बिथिङाव बर' माहारिखौ जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि सिबिनाय माहारिखौ जोङो गोजौआव लांनाय आरो लोगोसे गेरेमसा माहारि दानायनि जायफोर हाबाफारि लादों बर' सुबुङा साफ्रोमबो जोंखौ मदद होगोन आरो बेयाव बाहागो लागोन। सोलोंथाइ आरो रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय गोबां हाबा मावनो गोनां दङ आरो बे बिथिंफोरखौबो मावनायनि बेलायाव गुनगोनां सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ आरो साफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खरनि रांखान्थि अबस्थाया थासारिया जाहाथे जौगानो हायो बेनि थाखाय गासै बिथांखिफोरखौ लानानै मोनसे रेभलिउसन जोङो लाबोफिननांगोन आरो बे बिथिङावबो दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ। बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया जिखिनि आद्रा दंबावो जाहाथे रोखा-रोखायै मावफुंजायो बेनि थाखायबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों आरो बयबो मदद होनांगोन। आरो आङो जोबनायाव साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव गोदान बोसोर 2022 मायथाइनि फिन गोसो गोरबोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हामलायनायखौ आं बावहरफिनबाय। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि-हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाइ लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हावकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय-जोमनाय, दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि-जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 8638911131789696896890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा।
बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrods.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियानसर्टआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियानसर्टआ जाबाय नोंथांनि थार लोगो। सोलोंथाइ दं जेराव गियानस्रोत जोंनि आसाया दं जेराव गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।